आङो नंगौ आं रिसार्च खालामखांबाय आंनि टपिकआ बेनोमोनखि ट्रेडिशनेल रिलिजियास बिलिफ्स एन्ड प्रेक्टिसेस अफ दि बर'फोरनि दोरोङारि धोरोमनि फोथायनाय आरो माखासे हुदाफोर बेनि सायाव आङो रिसार्च खालामखांबाय बेखौ रिसार्च खालामनाया बेयो फाइनाल बेयो नङा रिसार्चआ ओरैबायदि बुस्थु जायखौ माने नोङो फिन आरो आं खालामखांनायखौ आं स्टाडि खालामखांनायखौ नोंथांमोनहा आरोबाव फरायफिनबावनानै बिनि सायाव गोदानै जुक्ति होफिननो हायो बेयो जेब्ला स्टाडि खालामजालांबाय थागोन बेनो रिसार्च बेखायनो आं फरायसंनायाव जा मोनदों बेयो फाइनाल नङा बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायहरखानाय जाहैबाय आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय बे समाव आं बुंनो लुबैगोन जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानगोनां गाहाय आलासि बिथाङा जे बुंलांदों कि सैथो बाथ्राखौ बुंलांदों बिथाङा कि सोहोराव थानाय माखासे गोरों गोराफोरा गाज्रि मोननाङा होननानै कि बिथांमोनहा माखासे जाहोनावहाय सोलायनांबाय होननानै नंगौ बाथ्राया जाहैबाय लेखा गोरोंफोराल' धोरोमखौ लाखियाखै लेखा गोरोंफोराल' बेवहाय बिबुंथि लाखियोब्लानो जे गासैबो बेखौ फल' खालायगोन गासैबो बेखौ खोनासंनानै नोंथांमोनहा प्रेक्टिस खालामहैगोन बे नङा खारन गुदियाव जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ सोर लाखिदों गामि सिङावनि गोरिब गुन्द्रा नङा होनब्ला आरो लेखा रोङै जेबो मिन्थिनो रोङै धोरोमखौल' मिन्थिग्रा बिथांमोनहासो बांसिनै लाखिबोदों होननानै आं बुंगोन बे समाव जायखिजाया बे समाव आङो हांख्रायनानै लाबोनाय बायदियै आङो आंनि बिबुंथिखौ लाखिलांनो आखायाव लाबाय सिगाङावनो जोङो बेखौ मिन्थिनांगोन जि धोरोमा मा व्हाट इज रिलिजियन धोरमा मा बेनि उनावसो जोङो बैयाव हाबलांनो जोङो नाजानांगोन आं बेबायदियै जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननि गेजेराव बुंथिनो आखायाव लादों धोरोमा मा होननानै बुङोब्ला जोंहा गोबां सान्थौगिरि गोबां गोरों गोरा जोंनि मुलुगनि सुबुंफोरा बुंनानै थांबाय धोरोमा बैनो जाय जोंखौ जयै खानानै दोनो धोरोमा बै जायाव अनलायनाय खौसेथि बेयो सोमजियो आं बुंगोन धोरोमा सासे बेस्ट फ्रेन्ड बायदि आंगो लोगो जाय नोंथांखौ नोंनि आंगो लोगोआ मोजां खामानि मावनो नोंनि मोजां फारसे दावगालांनो बेखौ जोंखौ थुलुंगा होयो स' धोरोमखौ आं बुंगोन जोंनि सासे बेस्ट फ्रेन्ड बायदि आरोबाव आं बुंबावगोन धोरोमा जोंनि मोनसे फोरोंगिरि सासे फोरोंगिरि बायदि जेरावनाखि जोङो जोंनि आब्रुथि जोंनि मोजां सुबुं जानो हानाय निमाहा होनो हानाय अननो हानाय आरो गोरिबफोरनि फारसे साननो हानाय बेसोर गासैखौबो सोलोङो बेनो धोरोम जायखौ जोङो बुंगोन सासे फोरोंगिरि आरोबाव बुंगोन जोङो धोरोमा जोंनि समाजखौ ससाइटिखौ कन्ट्रल खालामनायनि मोनसे एजेन्ट बायदि जाय एजेन्टआ जोंखौ मा फोरोङो मोजां सान्थौआरि आरो गाहाम देहायारिनि बिगोमा जाना जौगाखांहोनो जोंखौ फोरोङो बेनो जाहैबाय धोरोम जाय धोरोमाव गासैबो दङ जाय धोरोमाव जोङो अननो सोलोंनो रोंनायनि बै गुना दङ जाय धोरोमा जोंखौ जयै खानानै दोनो जाय धोरोमा जोंखौ मोजां गाज्रिखौ दिन्थिनानै होयो जाय धोरोमावहाय आब्रुथि दङ जायावनाखि आब्रुथि दङ बेनो धोरोम दानिया फैदो बेफोर आरोबाव मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन कि बेफोर बै धोरोमनि गुबै बिथायानो मा बेनि फोथायनाय आरो हुदाफोरनि सायाव सोनारो आं बुंगोन दानिया बर'फोरनि गुबै धोरोमा बाथौ धोरोम बाथौ इज द ट्रेडिशनेल रिलिजियन अफ दि बड'स ट्रेडिशनेल होननानै बुङोब्ला जों मा मिन्थियो दोरोङारि ट्रेडिशनेलनि सोदोबथिखौ ट्रेडिशनेलनि मिनिंखौ नोंथांमोनहा गासैबो मिन्थिगौ जानो हागौ ट्रेडिशनेलनि सोदोबथिया जाहैबाय जाय जिनिसा सोमजिनायनि खुनु डेट गैया खुनु टाइम गैया खुनु बार गैया खुनु इयार गैया माबा मोनसे डेट फिक्स डेट गैया बेनो जाहैबाय ट्रेडिशनेल आरो बेयो बै समनिफ्राय जेब्ला समनिफ्राय सोमजिबोदों बे समनिफ्रायनो जोंनि खुगानिफ्राय खुगा जोंनि प्रेक्टिसनिफ्राय आं प्रेक्टिस खालामनायनिफ्राय गुबुन सासेनाव प्रेक्टिसा बे बारलांनाय बेनो जाहैबाय ट्रेडिशनेल अब्ला
बर'फोरनि बाथौ धोरोमा जाहैबाय ट्रेडिशनेल आरो बे ट्रेडिशनेल धोरोमानो जाहैबाय मानि खान्थिजों होनाय बुलि खान्थिजों होनाय बुलि खान्थिजों होनाय बे बाथौ धोरोमा बुलि खान्थिनि बे बाथौ धोरोमा जोंनि मिन्थि मोनै समनिफ्रायनो बर'फोरनि सोमजिजेननाय सोदोमस्रि समनिफ्रायनो मा बे बर'फोरनि बाथौ धोरोमा जोंनि गेजेराव दङ बेनो जाहैबाय ट्रेडिशनेल माखासे फरायसंनायनिफ्राय बेखौ आं मिन्थिनो हादों जे बाथौ धोरोमनि सोमजिनायनि माखासे सल'फोरखौ बाथौ धोरोम सोमजिनायनि माखासे मिथ्सफोरा माखासे जोंनि मिथ्सफोरा जोंनि बर'फोरनियावनो दङ बेफोर मिथ्सफोरनि गेजेराव जोङो मोननो हायो कि मोनसे समाव बे बुहुमा ओरैबायदिमोन कि जेबो गैयामोन बे बुहुमाव जोबोद लांदांमोन जोबोद लांदांनि खारनाव मा जादोंमोन सानसेखालि आहम गुरु बिथाङा मामोन इनभिजिबलमोन माने नुनो मोनामोन बिथांखौ बियो बारावहाय गिदिंनानै थाबाय थायोमोन आहम गुरुआ जेब्लानाखि आहम गुरुआ बाराव गिदिंनानै थाबाय थायोमोन अब्ला बेनियावबो बे बुहुमखौ नुनानै बेयो मोनसे माने लुबैनाय फैदोंमोन कि जाहाथे गावखौ फिजिकेलि नुनो मोनो बेनि थाखायनो बेयो माने आरज गाबदोंमोन कि गावखौहाय भिजिबल खालामनो थाखाय आहम गुरुआ जेब्लानाखि बेयो भिजिबल जानो आरज गाबबाय अब्ला मोनसे सोदोब बे बुहुमावहाय जादोंमोन बेसेबांबा गिदिर सोदोब आरो बे सोदोबनि उनावनो मा मोनसे माखासे सोदोबा अख्रां सायाव माने बेरखांदोंमोन बेनो जाहैबाय नोंथांमोनहा गासिबो मिन्थिगौ लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम जानो हागौ नोंथांमोनहा बे बाथ्राखौ जोबोद खोनाबाय लावबा लावसोम खावबा खावसोम आदा गोसोम दैयाव बारसोम बेनि मिनिंआनो जाहैबाय बेनि मिनिंआनो जाहैबाय कि नोङो देहायारि मोनसे फिजिकेल बडि लानानै संसारावहाय गुदुं गुसु बे संसारावहाय नोङो बारसोम बेबायदि जेब्ला बे सोदोबा जाब्लाय अब्लानो बे बुहुमावहाय मानसिया उजिबाय आरो बे उजिनाय लगे लगेनो आहम गुरुआ बोराइ बाथौखौ बे मानसिफोरखौहाय फुजिनो थाखाय खावलायबाय कि बोराइ बाथौआनो बे बाथौ धोरोमनि गुदि होननानै स' बेनिफ्राय माखासे बेबायदि मिथ्सनिफ्राय जोङो बाथौ धोरोमखौ सोमजिदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो दायो आङो बुंगोन फिल'सफि अफ बाथौ रिलिजियन स' बाथौ रिलिजियननि सान्थौआ जाहैबाय बर'नि गासै हारिमु कालचार एभ्रिथिं माने बाथौ फिल'सफिजों जोबोद खाथि नांजाबनाय बाथौनि सान्थौआवनो बर'नि कालचारा नांथाबनानै दङ जेरै जोङो मोनगोन जेब्लानाखि बाथौ बे मोननै सोदोब बाथौआव मोननै सोदोब दङ बा आरो थौ बा माने मोनबा थौ माने गोथौ बे मोनबा गोथौ सानस्रिजोंनो सोमजिनाय बे बाथौ धोरोमा बिनि फिल'सफिखौ जेब्ला जों स्टाडि खालामनो हागोन कि बा बे मोनबा एलिमेन्ट्सआ बुहुमखौ सोरजिदों होननानै आरो बे मोनबा एलिमेन्ट्सआनो जाहैबाय मा हा दै बार अर आरो अख्रां बे हा बार दै अर अख्रांनि गुदियावनो आरो बे मुलुग संसारा सोमजिनायनि गुदियावनो दङ माया बाथौ धोरोमा आरो बाथौनि सान्थौआ